फ्रेंड्स हेल' गाइस जानोसैलायनाय दिनै अमा माबा उदै अमा उदै ओमफ्राय नैबे बेयाव होफादों मोनसे माबा सामब्राम गुफुर माने नै लेबु दं एसे बानलु थाइसे लादों जानो हायो ना हाया ओमफ्राय अमानि ग्रेभि दं नै बेजों जानोसै दिनै ओमफ्राय सुरु खालामसै लोगोफोर मोजां मोनोबा लाइक साबसक्राइब खालामनायखौ बावनाङा सामब्राम गुफुर एकदम फाखा सिम्पोल संदों जों बर' जाग्रा बायदि बारा मस्लाबो गैया ग्रेभिया बरिया गोथाव जादों एकदम जर जबस्ति सामब्राम गुफुराबो न'नि बे गिदिर गिदिर खामोन
Last piece. Ba, लोगोफोर दिनैनि जानाय बावनो जोबलायबाय जाबाय मोजांनो ओमफ्राय सिगाङाव बुंखादोंमोन मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामनायखौ बावनाङा लोगोफोर औ होमबा फोजोबबाय लोगोफोर बावनो बेस्ट अफ लाक